एसोसिएशन बा सोसाइटी सनाम लाइनाय निके कलाइसा किन्तु बनो बाहायके तिगिरय थांनाय अमो ब्ले गति जों मथा संसालायनाय निके 4-5 जन हाके मथा संसालायमान किन्तु बनो बाहायके गोदो तिगिरनाय वसिमाम लाइ सामु खत संसाना नेकुनो सामु खतया सामु संसाबाय तिगिरय दंनानै बसि सामु खत के जों बनि बाङै मावा सलायनाय बाहायके जोंनि डॉक्टर एसोसिएशन होमियोपैथी डॉक्टर एसोसिएशन जों बाहायके पब्लिक नि बेनिफिट बाङै सामु खायमानाय दे बनि मथानो रागै मानाय अबश्य मानसो खाय जुदो होमियोपैथी डॉक्टर नि बेनिफिट सिमि नायलेके गया जों पब्लिक नि नाव मानायलेने अमा हायके बैलेंस थांगै निजेनि होमियोपैथी डॉक्टर खायनाय दं एरिया नंबर जों सनाम लाइनाय दै पब्लिक नि नाम खायबो बानायनाय अमा हायके वानसो लायबै बसकांगो मा आगौलायनाय जोंनि आईडीसी हाफां नेरौनि जेखुनु सामुखौ जों जुबासु खालायनाय एस ए एडमिनिस्ट्रेटिव फाइल केबा जोंनि पार्सोनाली जों बाहायके बर' जायगा थांबाय सामु खालायनाय ना खानसा खालायै आ जायगा जों बांनाय दानिके जोंनि नाहर जोंनि मथानि नाहर दे जोंनि गबाग्रानि नाहर जों दिफ्रासा बसकांगो आगौनानै different angles जों बाहायके बसकां आगौलायगोन अलमोस्ट जों मावन सलायनाय जे ओ होमियोपैथी डॉक्टर एसोसिएशन बहायनो वेलफेयर सोसाइटी बहायनो अमर गायसे पार्ट जों ओ एंगल बो दफानो जों अनेक इशु सनावै मानो संसावै मानो एबा लोकरनि बाङै कक सावै मानो जोंनि होमियोपैथी डॉक्टर गामियाम साइबो निनि मेडिकल कैंप जों जेखुनु मेडिकल नि अवेयरनेस कैंप खायथानि रबो कक साखायके साखामनि बागै दा सपोज नि दाबो वैक्सीनेशन प्रोग्राम खायथानि गोबांमा जोंनि क्लासाव वैक्सीन नाया जत न रिक्वेस्ट खाय ओ जागाराव जोंनि होमियोपैथी डॉक्टर नि भूमिका अनेक दंबो दानिके डॉक्टर रकक साखायके पब्लिक रो एक्सेप्ट खाय जों हाय जनरल बर' रकक साखायके नों डॉक्टर दे नों साइंटिस्ट दे अमा हाय रकक गोबांमा आसायबो के जरा डॉक्टर्स दंनाय रकक साखायके बनि कक्सि ओ वैक्सीनेशन जों जेखुनु हेल्थ केयर नि नगरो खाना खायके बर' बुखाव हाखौ हानबाङै बनि दायित्व माना लायनाय आते गोबां साया जोंनि जे ताबक संसामानि न निराव बाहायके राग दे कलक के तंबाय मानाय अमनो वानसो लायबै साम तांलायबाय जेदि आसल सावै